रेसन नांगौनो बिसोरनो रेसन बेस्राफोर साफा एलपि स्कुलाबो लोमबाय नै गैला लोमजोब्बाय नै अबाव जायो अबाव थायोथाय मानसिफ्रा मा नायस्रां गाबोन एग्जामा माबायदि लिरगोन बुंदो दे दै गासोमलायना लिरबावगोनसो ना गामसा गानना फैगोन सानैसो नायदो जों दा रुम सोलायसै कवाटारनिफ्राय जोङो दैनि उपद्रुगाव रुम सोलायनांसिगौ जाबाय रेसन नांगौ दा जोंनि बावसो अफिस रुमावसो थाफैनांबाय नैबेहाय लोमा नालाय ओंखायनो नैबेहायसो थाफैबाय खामानियाव उफाय गैया जोंहा नै रोगाग्राया गथ'आ जि खस्थ' खामानि मावनांदों माबा रिजार्भआव थाबायना मिथि मोनलायलांबाय आङो माबायदि मोनदों नोङो खामानि मावनानै बानायनि थाखाय खारनांबाय रुमखौ गारनानै दै बानायनि थाखाय खारनांबाय रुमखौ गारनानै आयै जब्ब' जब्ब'नो हो सेन्देल गानबा जाया नै माबा रोगाग्राया गथ'आ साला थेलावलाया उफाय गैया हो ए बेन्सखौ बोनो हादों बोनो नाङाखै आयै सारफ'बाय उफाय गैया रुमखौ गारनानै नै बिसोरना रानबायथ' एसे रानहांबायमोनलै अखा हायाबा हामसिगौमोन